Coba nangkar ka ba? Ha? Poro giding didengar, ma? Ay lwgwfwr dinay moनसे गोदान भिडिअ हगारनाय थाबाय। दिनै आहा बिराद टेनसन जादों एग्जाम दोङो। एग्जाम जोबनायावनो पेसेन्टआबो दिनैसो उदै सानो मोनबाय आरो न'निनो पेसेन्ट फिसौजो जायो नै। गारियाव थांगासिनो जा गोबाबाय दसे गारि लाखिनानै गोबानो होबाय। आंनि लोगोआबो दिनै पेसेन्ट भर्ति खालामहैनानैसो जोङो एग्जामाव थांनो मोनगोन। आं दा दुमुगि टिएनसि मेडिकेल कलेजाव पेसेन्ट लांगासिनो भर्ति खालामनानै ओमफ्राय जोंनि एग्जामा बालिपारा सेन्टाराव गोलैदों बालिपारा एमभि स्कुलाव। दा जोङो पेसेन्ट भर्ति खालामखांनानैसो एग्जामाव थांनो मोनगोन। আমি এতিয়া ট্ৰেইনিং হল আহি পাইছো বালিপাৰা এমভি স্কুল। আঢ়াইটা বজাৰ পৰা কৈছিলে, আঢ়াইটা বজাৰ পৰা কৈছিলে। হয় हाय लोगोफोर एग्जाम होना फैबाय दासो। जाबायदि मोजां जाखादों आंनि एग्जामा। जाखौ फरायनानै गोसोआव लाखिदोंमोन ना गासिबो फैखाजोबदों, गासिखौबो लिरनो हादो। आंनि लोगोआ बेमार जाबाय, सेलेन होगासिनो। नै आंनि लोगोआ थाबायनोनो हायासै दिनै। आथिङाबो बुजोबदो ओमफ्राय फारसे दिखांनोनो हायाखै, थाबायनो हायाखै। आंहासो जा दुखु जाखादो, मानो होनबा आंहा लोगो गैया जासिगोन ना, हारसिं बेरायथारनांगोन। आंनि केमेरामेन ना बियो। जोंनि एग्जामा बालिपारा पिएइचसि आव जादोंमोन। दा जोङो एग्जाम जोबनानै राङापारा हस्पिटालाव फैबाय। आंना लोगोआ बालिपारा हस्पिटालावनो नायजादोंमोन, बेयावनो सेलेनखौ लानो होदोंमोन। जों गोबाव जागोन होननानै लाबोबाय, लाबोनानै दा राङापारायावनो फार्मासिसावनो होगासिनो। जोब्बायबो ना? नै सेलेन लाखांबायानो। जि मोजां लिरखाबाय सानैजों जोङो जमा जिरायनो मोनदों दिनै एग्जामाव। पुरा लास्टावसो मोनहैदों दिनैबो। मालाय 10टानिफ्रायनो स्टार्ट जादों, किन्तु जोङो 10टा 10आवसो मोनहैदोंमोन। ओरैबायदि स्पिडआव थांदों। आंना लोगोआ मैयानो पेसेन्ट लांदोंमोन तेजपुराव, ओमफ्राय बियो हर थाहैदोंमोन। बियो ड्रेस लाङाखैमोन। आङो बिस्रानि न'निफ्राय बिनो थाखाय आङो ड्रेस लाना थांबाय, ओमफ्राय हस्पिटालावनो गाननानै ओमफ्राय एग्जामाव जिरायबाय सानैबो। इसे हायोलाय मोजां सानानै थानो हायाखै बिसोरा, आथिं सादो बिराद, थाबायनो हायाखै। आंहासो गाबना लालायलायबाय दहाय फुङाव ओंखाम जानायाव। मुन्जा होनहरबाय आंना दिनै आथिङानो फारसे लोरिनोनो हायासै, थिखांनोनो हायासै, थाबायनो हायासै, मादि थांगोन दा एग्जामाव इदि होनदों आरो। ओमफ्राय राङापारानि बासखौ आङो लाखिदोंमोन, थाबायलांनो हायियावनो आंखौ गारलांबाय। आं मादि थांगोन होनबाय, आं जि गाबनो ओंखारदों ओरैबायदि। मारै लायगोन आं दा, मादि थांब्रबना लायगोन इदि जादों आरो आङो। माने दा आङो एग्जामावसो थांगोन ना, बिखौसो लायग्रोगोन इदि सानदोंमोन आरो। होमबाबो बियो बासावनो लासै लासै फैनानै मोनफैबाय बालिपारा। आंबो इथिं थांबाय, ओमफ्राय बिनोबो ड्रेस लांबाय सानैबो। ओमफ्राय एग्जामाव जिरायनानै दा फैबाय आरो। एबार जोङो दसे बागानथि भिडिअ लानो थांलायनोसै। ओरैबायदि मोजां जाखादों जोंनि एग्जामा, माबायदि लिरदो आरो प्रेक्टिकेल। आंखौ जेखौ देखायनो होदो प्रेक्टिकेल, ओमफ्राय आंनि लोगोखौबो बेखौनो देखायनो होदो। रेपिंआ जाहैबाय जोंना गथ' गोरलैखौ माबायदि बामनांगो, मादि जिफोरखौ लानांगो इखौ देखायनो होदोंमोन, बेखौ देखायबाय। बिनि उनाव निस्सय किटखौ देखायनो होदोंमोन, प्रेगनेन्ट प्रथम थाजेनबा मादि नायनांगो बेखौ नायनो होदोंमोन। आरो मोनसेया हेन्ड वाशिं, माने आखाइखौ मादि खैथा स्टेप दोङो बेखौ देखायनो होदोंमोन। 6टा स्टेपखौ जोङो देखायजोब्बाय। पुरा मोजां मोनदो आरो इदि होनदो
বা পুরা মনত আছে ইমান এডভান্স ইমান কাম কৰিব জানে আरोना जोंखौ माने रिपिं देखायनायावनो माने प्रेक्टिकेलाव मिथिखाबाय जे बिसोरो मावबाय थाखायो बिनिखायनो रोंदो होननानै सानबाय आरोना ओरैबायदि सापर्ट खालामदो जोंनि सुपारभाइजार बायदेव ओमफ्राय एनएम बायदेव डक्टर सार इसोर गासिबो जोंखौ ओरैबायदि मोजां मोनदो जों सानैखौ सेलेक्ट खालामदोंमोन आरोना बे राङापारा हस्पिटालनिफ्राय ओमफ्राय जों मोजाङैनो खालामबाय दाख्लैबो जोङो थियरियाव मोजाङैनो होबाय दिनैबो प्रेक्टिकेलाव मोजाङानो जाबाय जों बहुत मोजां खामानिखौ मावनाय बायदि मोनथारबाय मारै जाखो नोंनिया सानैबो एखेयानो होखादो माथो सेभेन लाखांबाय दा दसे सानैबो बेरायहैनोसै बेना एसे देहाया मोजां जाथोंसै जिरायबाय थानानै साजोबदोना ब्लाड गैया जाथारदो एनिमिया जादों एखेबारे 9 पइन्ट बेसेबां खादो हेमग्ल'बिन 9.6 खादो दिनै दाख्लै 7.7% मोन আজি অলপ বাঢ়িলে ন ব্লাডটো অলপ বাঢ়িছে কিন্তু বহুত বিগটো বেছি হৈছে আজি जेने तेने एग्जाम दिया आंजोंबो स्कुटियाव गाखोनो नाथाखा मोर লগত स्कुटित उठिबই পাৰা নাই এনেকুৱা বেয়া লাগিছে মই কেনেকুৱা উঠাম এনেকুৱা ধৰি উঠাম না কি এনেকুৱা লাগি গৈছিল মোৰ बेमारिया गोरा जाथारबाय आंना बिहामजोआ मैया हरावबो ओंखाम जायाखैनो आरो नै फिसाजोआबो मेडिकेलाव दोङो नालाय टेनसन जादो फिसाजोआ दाबो डिलिभारि हामाखैना गथ'आ अजना खम जाना दोङो एसे आरो साननैनि उनाव एसे बारिबाथाय सिजारिं खालामसिगोन होनदो डक्टरा दानि रायलायखांबाय जोङो ना होफैबाय ना जा उदै बुंजासिया लासै जा टेनसन लानाङा मोजाङै मोजां हामलांखागोन आङो ओंखाम जानायखौ नेग्रा